माबोरै आदैमोन गोबावजों दिनै मोनसे रस भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना माने नेबाय थायो नालाय माला भिडिअ लाबोगोन सोंहरबाय थायो नालाय बिनिखायनो आरो मोनसे गोबावजों लाबोलायबाय आरोना माने सानफ्रोमबो लाबोनो हानाय नङा दायो आदै भिडिअखौ सानफ्रोमबो लाबोनायाथ' आरो पसिबल नङा नालाय बिनिखायनो माने आरो सप्तासेजों खनसे बा खननै थिग बेफोरबायदि लाबोगोन आरोना नोंथांमोना नेबानो जाबाय नेबाय थाबानो जाबाय थ' जियानो जादोंमोन जोंनि भिडिअ एसे धामाका जानो थांगासिनो आरोना थ' नायलांदो बिदिबा ना लागाव माने सानैसो ओरैबायदि बर' सिख्लाफोर दं आरोना खालि बै खौखाबाव दारि गोनां सेंग्राफोरखौल' लानो नागिरो आरोना बे खौखाबाव दारि गैयै सेंग्राफोरखौ माने नायफिनानो हा बापरे बाप नैबे भिडिअखौ नायनानै लाखिसै नोंथांमोना दारि दाइसिबो गैजा रोङि सेंग्राफ्रासो जाबायदि साइसनि सिख्लाफोर नागिरो इस जारौआबो दे आरोना खौखाबाव दारि गोनांखौल' नागिरसै आरोना दाना हा हाब खौखाबाव दारि गैया माथो जाखो हा बैयावथ' दंना बैयाव माने सायावथ' दंना हा बे सिंजोंलाय मा खोथाब्रा सिंनि बे खौखाबावलाय मानो दारि नांगौ हा दारि दाइसिबो गैजा रोङि सेंग्राफ्रासो जाबायदि साइसनि सिख्लाफोर नागिरो आच्छा जेनेबा नोंखौ बे खौखाबनि दारिया जाहोगोन जाहैबाय आरोना जाराव हा बे खौखाबनि दारिखौ माने नोंखौ जाहोगोन सानदों आरोना नोङो हा जाहोआ मालाबाबो नोंखौ बे खौखाबनि दारिया जाहोआ बे मानसि मा बुङो संसार जानायाव बे खौखाबनि दारिया जेबो सोमोन्दो गैया मोनथिबाय हा एसे थाल ला जाराव एसे थाल ला गोसोथोलायनोबा बे दारि दुराफोरखौ नायनानै दा गोसोथो मोनथिबाय हायोबा आखल आखुखौ नायनानै गोसोथो मोनथिबायना जामब्रावगोन बे स्टाइल नागिर जामब्रावहैगोन उनाव हाबा जाखांनानै बे खोथाखौ गोसोआव लाखिया जाराव मोनथिबाय नांगौनो आरो बिसिनि सेक्सि आयनायाव नायनानै ला नोङो सिगां दारियानो दाइसि गैया आयनायाव नायनानै ला माने आरो नायनांगौ खोथा गैया जाराव नायनांगौ खोथा गैया बै जायफोरा खौखाबाव दारि गोनांखा गैयाखा आयनायाव नायबाबो नायाबाबो नुखागोनखा मिथिखागोनखा बिदि होननानै आरो जावनांगौ दरखार गैया दिसुन नों जाराव हा मानोना दारि गैयिफोराबो फिलिंस दं हा गोसो दं बिखा दं हा बिसोर बे दारि गैयिफोराबो माने मोजां सिख्लाफोर माने गोसोनायनि आरो सिमां दं आरोना लानायनि सिमां दं लांदां दाउ बयलारफोर बायदि लांदांफोर बै खौखाबाव दारि गैयि सेंग्राफोरनि साननायाथ' बिराद साफा जायो बिराद क्लियार जायो मोनथिबायना हा गोथौ सानो आरो बिसोरना माने बिनिखायनो माने मोजां सिख्लाफोरखौ नायो आरोना बे खौखाबाव दारि गैजायिफोरा दै हा बे दारि गोनांफोरनि साननाया है जानला मानला जैखौ मोनो माने सा साज्रां आरोना बिसोरनि साननायफोरा बे जानला मानला लानांगौ ओरै थोरै सेक्सि लानांगौ थिग बेफोरबायदि जायो आरोना बुजियालाय नों जाराव बुजिया बेफोरखौ नों जेबो बुजिया दारियानो एसेबो गैजा रोङा मिनिनोसो ओंखारलायोलै आं दारियानो दाइसिबो गैजा रोङा जोंफोरखौ बासिलायो नामा बुरै खालामबाय दारि गैयानो नै जाराव खोनासं बै खौखाबाव दारि गैजायै सेंग्राफोरा बैफोरबायदि सिख्लाफोरखौ नागिरा जे जाय सिख्लाफोरा माने खुगायावल' लेक्सारल' मारिबाय थायो हा जेबो खामानियाव उदाया खालि बै जानला मानला सोरखौबा जावलाबायो हा बेफोरबायदि सिख्लाफोरखौ मालाबाबो नागिरा जेरै नोंबो सासे